खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअ आं मिथिखा नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। खलियाबराव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सिख्लानि जिउ खहा। प्रप'जखौ नेवसिगारनायनि थाखाय आइजोखौ देगारजों सुथारदों। मिजोरामाव 302 कौटि रां बेसेननि ड्राग्स जब्द। आसाम आरो गुबुन रायजोनिफ्राय सा 16 साप्लायारखौ खादों। आसामा मोन 10 गोदान उफेरा जिल्ला एबा साब डिस्ट्रिक्ट मोननो हाबाय। ट्राइबेल संघआ बिजेपि आफादगिरि दिलीप सयकियाखौ बयकट खालामनो खावलायदों। आइ दैमाया लोमसावनानै गं 20 गामियारिफोरा भुगिनांदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। खलियाबराव हाग्रानि मैदेर आरो मानसिनि गेजेराव दाङाबाजिया गिख्रंथावसिन महर लादों। बेनि गेजेरावनो हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे लाइमोन सिख्लानि जिउ गोमानाय जाथाया सोराङाव फैदों। मिथिनो हानाय बायदिब्ला सालघाटनि खलियाबर साहा बागाननि बर लाइनआव दिनै फुंबिलियाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे लाइमोन सिख्लाया जिउ गोमायो। जाहारनिफ्राय ओंखारबोनाय मैदेर फालोआ गावसिनि न'नि सिथ्लायावनो गाग्लोबनायाव संगीता सेर' मुंनि 30 बोसोर बैसोनि सासे सिख्लाया गोब्राब जखम जादोंमोन। बबेखानि जायगानि सुबुंफोरनि मददाव सिख्लाखौ बोखांनानै खलियाबर महकुमा सिभिल हस्पिटालाव लांनाय जादोंमोन। नाथाय सिख्लाखौ थैबाय होननानै फोसावो डाक्टारा। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला कामाख्या रैखाथि होजानाय हाग्रा ओनसोलनिफ्राय आदार नागिरनानै ओंखारबोनाय मानै लाइमोना इसिंखौ सिफायगासिनो थानाय समावनो संगीता सेर'आ न' सिंनिफ्राय बाहेरायाव ओंखारबोदोंमोन। बे समावनो मैदेरा सिख्लाखौ गाग्लोबो आरो गाग्लियो। बे जाथायनि बागै खौरां मोननायनि उनावनो हाग्रा बिफाननि मावफारियाफ्रा थांनानै खौरां लाहैयो। साहा करीमगंज बिधान सभानि बेन्दोङाव थानाय मान्दापारा गामियाव गिख्रंथाव बुथारनाय जाथाय। गोसो थोनायनि प्रप'जखौ नेवसिगारनायनि थाखाय आइजोखौ सुथारदों। समबारखालि हर गेजेराव जादों बे गिख्रंथाव बुथारनाय जाथाया। समबारखालि हर गेजेराव सेरालिपुर गामिनि सासे लाइमोना मान्दापारा गामियाव मोनसे न'आव हाबनानै सानै खुदियानि बिमाखौ देगारजों सुथारदों। जिउ गोमानाय आइजोखौ साजना बेगम होननानै सिनायथिनो हादों। फिसाजोखौ बासायनो नाजानायाव आइजोनि बैसोगोरा बिमायाबो गोब्राब जोखोम जायो होननानै सुलुङाव फोरमायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला मान्दापारा गामिनि बाहारुद्दिननि बिसि साजना बेगमा फिसायनि न'आव सानै फिसाज्लाजों लोगोसे उन्दुनानै थानाय समावनो साब्बिर आहमेदा न'नि दरजाजों खावनानै हाबो आरो देगारजों हरखाब गाग्लोबो। दुथां साब्बार आहमेदा माखासे समनिफ्रायनो साजना बेगमखौ फन खालामनानै गोसो थोनायनि प्रप'ज खालामनानै गले गले ब्लेकमेलिं खालामदोंमोन। ओरैहाय आइजोनि जखम जानाय बिमानि गाबख्रावनायाव गामिनि सुबुंफोरा होसोबोनायाव जाथायसालिनिफ्राय खारलाङो दुथां साब्बिरा। उननि समाव रायजोफोरा थानायाव खौरां हरनायाव पुलिसआ जाथायसालियाव थांनानै साजना बेगमनि गोथै सह'खौ बोखांनानै पस्ट मर्टेम आनजाद खालामनो दैथायहरो। ओरैहाय साब्बिर आहमेदखौ बदरपुर पुलिसआ हमनानै बे गिख्रंथाव बुथारनाय जाथायनि आन्दोआव थानाय माखासे जाहोनफोरखौ मिथिनो नाजायो आरो नायबिजिरनो जागायो। नसुं रायजो मिजोरामाव कौटि कौटि रां बेसेननि ड्राग्स आरो निसा गोनां बेसाद जब्द। रिपर्ट बायदिब्ला ड्राग्सनि हेंथायै मोनसे जाफुंसार अपारेशन खालामनानै रैखाथि बिफाना 24.234 केजि जाबा टेब्लेट आरो 3.989 केजि हेर'इन जब्द खालामदों। बबेखानि जब्द खालामनो हानाय ड्राग्सनि बेसेना खमैबो 301 कौटि 77 लाख रांनिबो बांसिन जागोन होननानै फोरमायदों। मिजोराम पुलिसआ फोरमायथिनाय बायदिब्ला मिजोरामनि गुबुन गुबुन थावनियाव सिग्रोमनायाव जब्द खालामनो हायो कौटि कौटि रांनि जाबा टेब्लेट आरो हेर'इनफोरखौ। बेजों लोगोसेनो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय सा 16 साप्लायार एबा स्मागलारफोरखौबो हमनो हायो होननानै पुलिसआ फोरमायदों। आसामा मोन 10 गोदान उफेरा जिल्ला साब डिस्ट्रिक्ट मोननो हाबाय। दिनै रायजोआव मोन 10 गोदान उफेरा जिल्ला एबा साब डिस्ट्रिक्ट दानाय जादों। रायजोखौ गोग्गो आरो गेबेङै खुंनो थाखाय गोदान उफेरा जिल्लाफोरखौ दानाय जादों। मख'नो गोनांदि गोदानै दाजानाय उफेरा जिल्लाफोरा जादों बक्स'सयगाव, पलासबारि, बरसला,
रंपारा, माकुम, दिगबय, तियक, मरियनि, धलाई आरो दुधनै। गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै बै मोन 10 गोदान उफेरा जिल्लाखौ अफिसियेलि बेखेवनानै होयो। मख'जानाय जायगाफोराव दिनै गोदान उफेरा जिल्ला दानायनि जर'खा हाबाफारि खुंनाय जायो। बे गुबुन गुबुन हाबाफारियाव आसाम सरकारनि गुबुन गुबुन बिफाननि मन्थ्रिफोरा बाहागो लादों। बबेखानि बै गोदान उफेरा जिल्लाफोराव 15 आगस्तनिफ्राय आबुङै सोलिगोन होननानै गिबि मन्थ्रिया फोसावदोंमोन। बेखौबो मख'नो नांगोन दि गोदानै मोन 10 उफेरा जिल्लायाव दाजानायनि उनाव आसामाव उफेरा जिल्लानि बिबाङा मोन 49 जाबाय। गिबि मन्थ्रिया मख'दों दि दाजानाय गोदान उफेरा जिल्लाफोरा खुंथायारि हाबाखौ गोरलै खालामगोन आरो सरासनस्रा सुबुंफोरनि थाखाय सोरखारि सिबिथाय मोननायनि बिखान्थिखौ गोरलै खालामगोन। आसाम रायजो बिजेपिनि आफादगिरि आरो दरं उदालगुरि लकसभा बियाबनि एमपि दिलीप शइकियाखौ बयकट खालामनो खावलायदों। अल आसाम ट्राइबेल संघआ प्रेस बिबुंसार जारि खालामनानै थागिबि हारिनि सुबुंफोरनिसिम बे खावलायनायखौ फोसावदों। मख'नो गोनांदि बावैसो सान सिगां दिलीप शइकियाया बिटिसि बिसायख'थिनि मोनसे फोसावदिंनाय मेलाव बाहागो लानानै आसामनि 6 शेड्युल ओनसोल आरो थागिबि ट्राइबेल हारिनि संबिजिरारि मोनथायाव हुमखि लाबोनाय बानबुंथि होदोंमोन। दिलीप शइकियानि बे बानबुंथिखौ ट्राइबेल संघआ गोख्रों रावजों सोंखारियो आरो बयकट खालामनो थाखाय खावलायो। बबेखानि दिलीप शइकियानि सुबुरुना कार्बि आलं, डिमा हासाव, बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एबा बिटिसि बायदिनि थागिबि ट्राइबेल सुबुंफोरनि हा-हु आरो हारिमुआरि मोनथायखौ खहा खालामगोन आरो बेखौ आसामनि थागिबि सुबुंफोरनि खहा गोनां होननानै ट्राइबेल संघआ प्रेस बिबुंसाराव रोखायै बुंदों। गावनि बानबुंथिफोरखौ बोखांना लाफिनागौमानि रायजोनि गासैबो ट्राइबेल हारिनि गेजेराव बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकियाखौ बयकट खालामगोन होननानैबो ट्राइबेल संघआ फोसावदों। मख'नो गोनांदि बिटिसि बिसायख'थि आरो 2026 मायथाइनि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगां बिजेपिनि आफादगिरि दिलीप शइकियानि हेंथायै ट्राइबेल संघनि बे फोसावनाया बिजेपिखौ गेदेर खहा खालामनो हागौ होननानै राजखान्थियारि सावरायगिरिफ्रा बुंदों। गोबाव समनिफ्रायनो रानस्राव थासारिजों जुजिनांनानै थानाय आबादारिजों लोगोसे गामियारिफोरा बावैसो सोमजिनाय दैबानाजों आरोबाव बांसिनै भुगिनांनायखौ नुनो मोन्दों। मिथिनो हानाय बायदिब्ला बङाइगाव जिल्लायाव थानाय खमैबो गं 20निबो बांसिन गामियारिफ्रा दैबानाजों लोमसावनायनि जाहोनाव गोबां आबादफोरा सिलिंखार जादों। बेनिनो मानिकपुर खाजोना ओनसोलाव आइ दैमानि दै बानाया 2 नम्बर बासबारि, 4 नम्बर भान्दारा, 6 नं भान्दारा, 4 अनजिमा दमदाहा आरो 6 नम्बर जामदाहा बायदि गामियारिफोरखौ लोमसावदों। लामाफोरा दैजों बुंफबदों, जायनि जाहोनाव ओनसोलाव हान्था मेलानि राहाया हेंथा सोमजिदों। थागिरिफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला दैमानि थाखोआ हरसेनि गेजेरावनो गोख्रोङै बांनायनि जाहोनाव न'फोरजों लोगोसे लामा आरो फोथारफोराव लोमसावना थासारिफोरा गाज्रि जानायजों जिंगासिनांदों। बबेखानि हरखाबै दै बानाया जिब जुनारनि थाखाय जाग्रा आदारनि आंखालबो जाहोदों, जाहोनाव गामियारिफोरा जिल्ला खुंथायखौ गोख्रों हेफाजाबनि थाखाय खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।